दा बे बन एप्सआव जोंनि बर'फ्रा ओरैबायदि जयेन जाबाय नै लोगोफोर, नायबानो खालि बर'फोरल' नुयो। दा बे एप्सआव जायफ्रा जयेन जादों, जायफ्रा फार्स्टनिफ्रायनो मोजाङै लाइभ थादों, बिसोरो मानि मोजाङैनो खामायगासिनो दङ लोगोफोर। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर गेलेनो गोसो जानानै दङब्ला नोंथांमोननो आङो नैबे स्क्रिनाव WhatsApp नाम्बार होनानै दोनखानाय दङ। नोंथांमोना बे WhatsApp नाम्बाराव माबोरै गेलेयो होननानै मेसेज खालामहरबानो आङो नोंथांमोननो फार्स्टनिफ्राय रेजिस्टार खालामनायनिफ्राय लानानै लाइभखौ माबोरै थायो, माबोरै आर्निं खालामनो हायो बिनि फारसे खोन्थाहरगोन लोगोफोर। जायफ्रा दाबो आंनि एजेन्सियाव गैया, एजेन्सियाव माबोरै जयेन जायो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानोसै। जाय नोंथांमोना दासिमबो एजेन्सियाव जयेन जानो रोङाखै, नोंथांमोना नैबेबायदि नुगोन। बन एप्सखौ खुलिनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे आं थिर आइकन होनायाव थुनांगोन, नैबे लास्ट खना फारसे राइटनि खनायाव। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना नैबे गाहायाव थुनानै होनांगोन माइ एजेन्सियाव। दा आं नैबे माइ एजेन्सियाव थुनानै होनोसै। माइ एजेन्सियाव थुनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेयाव नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, जयेन एजेन्ट। नैबाहाय प्लिज इन्टार एजेन्ट आइडि, बेयाव नोंथांमोना एजेन्ट आइडिखौ होनानै होबानो जाबाय। दा बेयाव आङो एजेन्ट आइडिखौ होनानै होनोसै 72593708। आङो नैबेखौ स्क्रिनाव होनानै दोनखादों। नोंथांमोना बेबायदिनो जयेन जाबानो जाबाय। नैबेयाव एजेन्टनि नाम नुजाखागोन। दा नोंथांमोना बेयाव नैबेबायदि अपसन नुनो मोनबाथाय नैबे कमफ्रामाव थुदो। कमफ्रामाव थुनाय लोगो लोगो नैबेयाव कंग्रेचुलेसन देखायबाय। कंग्रेचुलेसन देखायनाय लोगो लोगो नोङो माने एजेन्टनि मेम्बार जाबाय आरोखि। दा नोंथांमोना सोर एजेन्ट आइडि होनानै लानो रोङाखै, बेबायदिनो होनानै लाबानो जाबाय लोगोफोर।